बिसिब्रुमनि हाय ताकलाइबो बर' ससिय' कालचारेल अर्गानाइजेशन त्रिपुरानि लवा जिमुंबाय संसार जागनाय हास्ते ब्रेमनि कतर हजागिरि तेर फाइनै 15/16 अक्टूबर नखा सालनै रमै हास्ते ब्रेमनि हजागिरि तेर संसार जागनाय खातुंमा पान्दानि बिसिंथै ताकलाइबाय फिल नैसिसनि हास्ते ब्रेमनि हजागिरि तेर संसार जागानो काथालछरा टीएमसी हायर सेकेंडारी स्कूल नेपाल तिला धलाई त्रिपुराव पुइलानि सालो पान्दानाव चाति कथार मुचुङै सेंसाइ रेनाय उङै मानजागानो हास्तेनि मन्त्री अक्रा याक्सु जिष्णु देवबर्मा तै नारवे अक्रा उङै मानजागानो ट्राइबल वेलफेयर तै फरेस्ट मिनिस्टार मेबर कुमार जमातिया बरगलो कारिबो तंबाइनाय एडिसिनि ईएम राजेंद्र रियांग खबै तंबाइनाय जुदा जुदा एमएलए तै लुकु हामख्राय सामुं तांनाय र यां पाइथाक सालोबो नारवे अक्रा उङै तंगानो एमपी रेवती त्रिपुरा धीरेन्द्र रियांग प्रेम कुमार रियांग प्रमोद रियांग खबै एमडीसी खगेन्द्र रियांग संरकबो अ नखा सालनायनि पान्दाबो हुकुमु पान्दाबो कचाक कर्म पान्दा संसार जागानो आरो फाइबैनानि बागै हास्तेनि जत लुकुरगनो कबखा बर' ससिय' कालचारेल अर्गानाइजेशन मथानि फासिंतै